खुलुमबाय फ्रेंड्स आं मोनसे बाथ्रा बुंनो थाखाय बे भिडिअखौ लाबोदों। बे बाथ्राया जाहैबाय जेबो इउक्रेन रासिया वारनि दावहानि बाथ्रा नङा, बे कुनु नलेजनिबो बाथ्रा नङा। नाथाय आं बुंनो नागिरदों 5 जुन खालि आबहावा सानखालि जा रङियाव इउटिउबार मिट जानो थांगासिनो दङ, बे इउटिउबार मिटनि सायाव आं जोबोर बाङाय बाथ्रा बुंनो नागिरदों। बे बाथ्राया जाहैबाय माखासे सुबुंफोरा आंखौ मेसेजाव सोंदों, कमेन्टआव सोंदों जे नोंथाङा इउटिउबार मिट रङियाव जानो गोनां इउटिउबार मिटआव थांगोन ना थाङा, बे बाथ्राखौ सोंदों। आरो सोरबा सोरबा सोंदों जे बे इउटिउबार मिट लानाया मोजां जादोंना जायाखै, बायदिसिना बेबायदि बुंदों नङा होमबा। आरो बेनि जाय हस्ट, बेखौ जाय माने बे मिटिंखौ जाय खुंगोन, बिथांमोना थारैनो आं मिथिनायाव प्रकाश नार्जारी बिथाङा जागोन। आरो बेजों लोगोसे सोरबा सोरबा दंबावो, आं मिथिजोबा। जियानो जाया माने बेवहाय माने आंखौ सोंदों सोरबा सोरबा नोंथाङा थांगोन ना थाङा होननानै। नाथाय आंनि मतामतआ बेनो, बै सानखालि थांनो हानायनि सम्भाबनाया जोबोर खम। मानो होनबा बै सानखालि गुबुन मोनसे खामानि दं, बेनिखायनो बै सानखालि हानाय नङा। नाथाय जुदि बे मिटिंआव जुमनि थ्रुयै बा बेबायदि गुगोल मिट बा गुबुन गुबुन एप्सनि थ्रुयै जुदि कानेक्सन खालामनो हानाय जुदि कन्डिसन दंबा, अब्लाना जुमाव थानो हागोनखौ आं नुहुरदों दसेबाबो। बेनिखायनो आं खिन्थाबाय, नोंथांमोना सोरबा गोनो गोथो जादोंमोनबा आं बेखिनि खिन्थाबाय जे बे मिटिंआव थांनो हानायनि सम्भाबना गैया। मानो होनबा जों फ्रि मानसि नङा, मोनसेनिफ्राय मोनसे खामानिया होसोगासिनो थायो, जोबनो गैयै खामानि गोग्लैनानै दं। आरो बे खामानिखौ रायजो राजानो बुंनानै मुलाम्फा गैया नङा होमबा। गासैबो मानसियानो आं बायदि बेस्थ'आनोखा, गासैबो आंल'सो बेस्थ' बे नङा, आंखौल' बेस्थ' होनना लाबा गोरोन्थि जागोन नङा होमबा। आरो मोनसे बाथ्राया बेनो, बे मिटिं जानायनि सिगांनो माखासे बेबायदि दावराव दावसि कन्ट्रभार्सिखौ नुदों। बे कन्ट्रभार्सिया जानाङा, आं बेखौनो बुंगोन। बेबायदि कन्ट्रभार्सि जालायबाय थायोबा इउटिउबनि फारसे मोनसे गाज्रि नोजोर थांगोन, बा इउटिउबनिफ्राय रायजो राजानिसिम मोनसे बेड मेसेज थांगोन। इउटिउबनि रियेलिटिया जेबो नङा, इउटिउबनि रियेलिटिया जाबाय बिजनेस रियेलिटि नङा होमबा। बे बिजनेस रियेलिटिखौ लानानै जों नांलाय खमलाय खालामनो गोनांथि गैया। बेनिखायनो मोनसे बिजनेससो नालाय बेयो। थेवब्लाबो बे जिहेतु मोनसे ससियेल मिडिया प्लेटफर्म, बेनिखायनो बेखौ लोगो नांनानै मोनसे सावरायनानै माखासे गोरोन्थिफोरखौ सुद्रायनो थाखाय नांगौ बे मिटिंखौ। आंनि बायदिबा नांगौ बेबायदि इउटिउबार मिटल' नङा, बेबायदि जायफोरा ससियेल मिडिया इनफ्लुएन्सार मिट जानाया दरकार। आरो जों जाबाय जोबोद गोग्लैसोनाय हारि, जोंखौ गुबुना गादबनो नाजायो। बेनिखायनो जोंनि गासैबो बिथिङानो माने खौसे जानाया मोजां। आरो बेबायदि मिट जानायनि जाउनाव जुदि बर' जातिनि गेजेराव जुदि खौसेथि फैयोबा, जे बेयो जोबोर मोजां बाथ्रा। नाथाय बे कन्ट्रभार्सियाव जों नुनो मोनदों जे बाथ्रा बुंनायफोरा बुंसनना लानाय, आरो बुंसनना लानायखौ सोरबा माने बेबायदि मेम्स खालामनाय, बेबायदि एटाक खालामनाय, बेबायदि जावनाय सोंखारिनाय, बेखौ बांसिन नुनो मोनदों नङा होमबा। सोंखारिनायखौ जों कन्ट्रभार्सि हिसाबै दिनै नुनो मोनदों। आरो नुनो मोनदों बेबायदिनो मोनसे गोदान वार्ड नुनो मोनदों। बे गोदान वार्डआ जाहैबाय मा, सानजानि सोनाबनि नङा होमबा। सानजानि सोनाबनि, बेयो दुखुनांथाव। बेबायदि जानाङा, सानजा सोनाब बेबायदि बुस्थुफोरा फैनाङा। आरो गाव गाव पार्सनेल नांलायनायफोरखौ बेबायदि इउटिउबाव लाना फैनाङा आसलते। आरो बै फैनायनि थाखाय दिनै मा जाबाय, माने गाज्रि इमेज थांदो। आरो माने ओरैबायदि जादों बाथ्राया, बिखौ जेरै हायो माने जावनानै सिङाव दोननो नाजादों, बेखौ नुदों। आरो मिटिं जानायनि सिगांनो माखासे बेबायदि नांलायोबा, आरो सोरखौबा नुबाय आं सासे मा बिजनिनि बा बेबायदि सोनाब साइडनि इउटिउबारफोरा बे मिटिङाव थांनाङा। माने मा जाखो बर'फोरा मिथिया दै, माबायदि सेन्टेन्स बुंलायदो माने साननानै मोना। माने बर'जों बर' माबा गोरोबलायथारि बेबायदि मोनसे थासारि नुदों। आरो दा बिथांमोननि फलोवार्सफोरा मा सानदों आं मिथिया। आरोबाव मोनसे वार्डफोरखौ बुङो जोंनि गेदेर गेदेर इउटिउबार, जायखौ जों बुङो गेदेर फिसा इउटिउबार। नाय, गेदेर आरो फिसा बे सोदोबखौ इउज खालामनो नाङा, आं बेखौ बुंगोन। बिनि सोलाय मोनसे वार्डखौ बुंबा मोजां जायो, खम साबस्क्राइबार थानाय इउटिउबार्स आरो गोबां साबस्क्राइबार थानाय इउटिउबार्स। बास, बे मोननै वार्डआ बेस्ट जागोन। फिसा इउटिउबार, गेदेर इउटिउबार, बे सोदोबाबो कन्ट्रभार्सिनि बिसय। फिसा, सोर फिसा? माने मानसिफ्राथ' बुजिनाय नङा, फिसा माने सोरखौ फिसा होनदो। फिसा होननाय लोगो लोगो माखासेनि अन्तराव ओरैबायदि फिलिं फैनो हागौ जे आं खम साबस्क्राइबार थानाय माने हिन, ओरै मोनसे साननोबोथ' हागोन ना खायसेया नङा होमबा। ओरै साननोबो हागौ खायसेया। बिनिखायनो खम साबस्क्राइबार आरो गोबां साबस्क्राइबार, बेफोर वार्डखौ बाहायनाया बेस्ट होननानै आं सानो। आरो बे मिटिङा जानायनि सिगां बेबायदि जायफोरा मिटिंखौ खुंगोन, बिथांमोना बेबायदि धैर्यहीन भाबै बेबायदि काउन्टार होलायबाय थानायखौ बन्द' खालामनांगौ, नङाबा बे मिटिङा बारा थिग जानाय नङा। आरो बेनिखायनो आं बेखौबो माने बुंबाय
जाबायदि सोनाबनि सानजानि आमुक जायगानि बिजनीनि इउटिउबार्सफोरा थांनाङा बा सोरबा माने बिश्वनाथनि सोरबा माइबानि बेबायदि बुंनानै बेबायदि दान्थे बिदान्थे खालामलायबाय थानाय आरो लोगोसे फिसा इउटिउबार गेदेर इउटिउबार दा फिसा इउटिउबारफोराबा सोरखो होनदो नङा होमबा नोंथांमोना सानना नाय खायसे मानसिफोरा मानसियाथ' बहुत गिदिर हाइ रेंकनि मानसि नाथाय बिनि साबस्क्राइबारा खम दं नङा होमबा बा बे मानसिखौ फिसा होननाया जोंनि थाखाय अपमान खालामनाय बायदि जायाना नोंथांमोना कमेन्ट लिरो हमनानै लाबाय सासे चिफ मिनिस्टार बिनि हमना ला साबस्क्राइबारा 2000 बा 30,000 20,000 दा जोङो बै चिफ मिनिस्टारनि साबस्क्राइबारा जुदि 20,000 बा बेखौ जों मा होननानै बुंगोन गेदेर इउटिउबार होनगोन ना फिसा इउटिउबार होनगोन स' खायसे वर्डखौ जोङो बुङियानो गाहाम आरो बेबायदि बुंनायनि थाखाय आं मोनसे आइडिया मोन्दों आरो सोरबा बेबायदि फिसा होनजानायनि थाखायबो दुखु मोन्दों खोमा बेनिखायनो खम साबस्क्राइबार थानाय गोबां साबस्क्राइबार थानाय बेबायदि वर्डखौ बाहायनांगोन होननानै आं बुंगोन माने थुलमुलै बाथ्राया बेनो दिनैसिम बे इउटिउबार मिटआ मानिफ्राय जागायजेनदों बिहाय थांलिया नाथाय बियो मानि साइड इफेक्टआव बे मिटिङा फैदों बेखौबो आं बुंला मा जाहोननि थाखाय बे मिटिङा जादों बेनि कारनखौबो आं बुंला बा कारन गैयाबो जानो हागौ थानोबो हागौ नाथाय आं बेखौ बुंगोन बे मिटिंखौ लानो थांनायनि सिगांनो बा लानाय समनिफ्रायनो बा लानायनि सिगांनिफ्रायनो मा बाथ्रा नुजानो फैदों सानजानि सोनाबनि माने काउन्टार होलायबाय थानाय नांलायबाय थानायानो मोनसे इउटिउबनि कन्टेन्ट बेबायदि जाहैदों आरो लोगोसे आरो मैयानिफ्राय जों नुनो मोन्दों मा नोङो सानजानि नोङो बिश्वनाथनि नों आमुकनि नों गगामुखनि बायदिसिना आरो सोरबा बुंदों पलिटिक्सनिफ्राय गोजानाव था नङा होमबा सोरबा बुंदों पलिटिक्सनिफ्राय गोजानाव था आरो सोरबा बुंदों बिजनीनि इउटिउबार्सफोरा दा थां माने गोरोन्थिफोरखौ माने बुंलायदों आरो नोंनिया ओरै गोरोन्थि जादों नोंनिया ओरै गोरोन्थि जादों नङा होमबा नाथाय बेबायदि गोरोन्थिखौ टारगेट खालामलायबाय थानानै सानैसोआ बेबायदि माने लिमिट क्रस जादों आरो नङा होमबा बे लिमिट क्रसखौ जानाङा बाखि गुबुनफोरा जेबो खहा जानाय नङा नाथाय बर' हारिया अपमान जाबाय थागोन आरो बास बेखिनियानो बर' जातिखौ अपमान खालामबाय थानाय जादों आरो बेबायदि नांलायनाया जों नुनो मोन्दों माखासेया सबबो माने बर'नि सेन्टिमेन्टआव बाथ्रा बुङो बर' जातिनि मोजां खामानि मावनो थाखाय बाथ्रा बुङो नाथाय ओरैबायदिबोथ' सुबुं दं बुहुमाव जाय सोरांबानो बर' जातिनि थाखाय खामानि मावो बैफोरथ' ससियेल मिडियायाव फैयाखैना होमबा बैफोर सुबुंफोरा मा सानगोन ओरैबायदि सुबुं दोङो बर' सात्र सात्रिफोरनि थाखाय थै सोमना खामानि मावग्रा सुबुं दं बैफोर सुबुङा माब्लाबा ससियेल मिडियायाव फैयाखै जोंनि पपुलेसना बेसे 35 लाख 30 लाख 25 लाख 20 लाख माबा मोनसे हमबाय आरो बिनि मादाव जुदि नोंथाङा 10-20 जन मानसिखौ सापर्ट खालामनानै नोंथाङा जुदि सानदोंबा आं बिराद बर' जातिनि थाखाय खामानि मावदो बेथ' गोरोन्थि ना नोंथाङा खामानि मावनाया धन्यबाद नाथाय बिनि ओंथिया बे नङा जे नोङो जातिनि थाखाय सामूहिक भाबै गासैबो सुबुंनि लाब जानाय बायदि मा खामानि मावनो हादों बे खामानिखौ मावनो हायाखै नोंथांमोना स' बेखौ हायैनि सिगांनो जुदि नोंथाङा जाति होनबाय थाबाबो जानाय नङा आरो नांलायबाय थाबाबो जानाय स' आं बेखिनिखौनो बुंबाय बे इउटिउबार मिटआव थांनोथ' गोसो नाथाय बै सानखालि हानाय नङा थांनो आरो जुम मिटआव जुदि चान्स दंबा अब्लानो आं हागोन आङो दायो दसे उनाव प्रकाश नार्जारी बिथांनो कमेन्ट्सआव लिरगोन जुदि जुमदो स्कप दंबा एटेन्ड जानो नाजागोन आंनि न'आथ' बांद्राय गोजान नङा रङियानिफ्राय 10 किल'मिटारल'सो नङा होमबा अब्ला 10 किल'मिटार गोजाननिफ्राय आं थांनानै नुजाहैनो हाथारो बै सानखालि आबहावा सानबो आरो लोगोसे माखासे मावनो गोनां खामानि थाबाय माने बिथांमोना फ्रि मानसि नालाय हायो जेरै मेरैनो जोंथ' आरो सरकारनि गलामसो नङा होमबा सरकारनि साकरियालसो जोङो माने सरकारि साकरियाला माने बै सानखालि रबिबार खालिथ' जेबो डिउटि थाया न' डाउट नाथाय खामानिया ओरैबायदि गोग्लैनानै थाबाय समबारनि खामानिखौ रबिबारै मावना लायाबा जाहैया बेबायदि मोनसे थासारि दङ जोनोम जादों बेनिखायनो हागोन ना हाया बुंनो हाया हायोबा थांगोन आरो हायाबा जुदि जुमजों स्कप दंबा बेवहाय कानेक्ट खालामनो नाजागोन स' जोबनायाव बेखिनिखौनो बुंबाय आङो नोंथांमोना जुदि माबाफोर गोरोन्थि नुदोंबा निमाहा होबानो जाबाय आरो बेखौ सुद्रायनानै होबानो जाबाय माबा मोनसेथ' बुंथारनांगोन नङा होमबा माबा मोनसे बुंबाय आंबो सबबो बुंबाय थानायखाय आंबो माबा मोनसे बुंबाय खुलुमबाय।